निउस नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय थाहरबाय। दिनै गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 12थि 3 बोसोरारि जथुम्मानि गिबि सान। दा बे गिबि सानाव जोङो जोंनि गाहाय दरखं बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय, सायनासालि आरो थान्दै बादा बेखेवनाय बेफोरखौ जोङो मावफुंजोब्बाय। दा बिनि उनावहाय जोङो बेलासियावहाय 2 बाजिनाय लोगो लोगो थान्दैफोरखौ आजावनाय जाहैगोन। बिनि उनावहाय 3 बाजियावहाय डिस्ट्रिक्ट वर्किं कमिटिनि जोङो दसे सम जिरायगोन। बिदिनो मोनानि 5 बाजियाव आर'ज, बिनि उनावहाय थान्दै मेल जिरायगोन आरो बे थान्दै मेलनि गेजेरजोंनो जोङो जोंनि जे जिल्ला कमिटिनि गोदान आफाद बेखौ दाफुंनानै लानाय जागोन। ओमफ्राय गाबोननि हाबाफारिफ्रा जाहैगोन जोंहा मेनलि गेवलां मेल। सानजौफुनि 1 रिंगा जानाय लोगो लोगो जोंहा गेवलां मेला जागायगोन। दा गेवलां मेलावहाय मिरु आफादनिफ्राय आलासि हिसाबै हांख्रायदों, बिथांमोना नुजाफैगोन। बिथां आलासिमोनानो जाहैबाय गागि आफादनि बोसोनगिरि मानाव गेदेर पुलिचरन बसुमतारी, बिथाङा नुजाफैगोन। आरो मिरु माइनाव आफादनिबो आफादगिरि मानाव गेदेर मुस्रिमा अनसुमै खाख्लारिया नुजाफैगोन। बिनि उनाव जोङो गेवलां मेलाव गोबां सिबियारिफोरखौ नुजाफैगोन होननानै आसा खालामदों। दा बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बेखौनो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुगैदों जे नैबे बर'नि जे आंगो बाथौ धोरोमनि जे मेल, गेवलां मेल, बे गेवलां मेलाव ओनसोलनि आरो गासैबो बियाबफोरनि बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै गेवलां मेलाव बाहागो लाफैनो थाखाय आङो आफादनि जानानै खावलायहरबाय।